जतन हामबाय ते जतन खुमखा आनि तैमक्सले नि भिडिअ नाय तंनाय आनि ताखुताय बोक संना ताखुताय बोक सं चिनिखा चिनि जमाते हदा मैतामानि साल के पहिला सं चिनि जमाते हदानि बसारक पहिला सं बाबा सिपतुरा तिरपुरारि मतायनो खुनुमानि यागुलगे ताबकेनो जतरते एसे खुनुमानि बागै और आमा हाकसार मतायो फायबै जतन साथि सात्राय सगलायबै जत खातुं खाजानि बिसिंतै जतन और खुनलाय तं बाक्साबा साकसरानि बागै बाक्साबा नखुंनि हामारि बागै बाक्साबा देशनि हामख्रानि बागै बाक्साबा चिनिति प्रासाव हासदेब थंजागै सातक पितक खाय तंजामानि बागैबो आं और पसाबारक फायनाय चिनि बखौ ब कामिनिबो बतरना जोंबनि सिंनानै बानि सिंनानै फास हा निनि बुमुं अबा कन्ना त्रिपुरा ब कामिनि फाय आं कालाबननि फायो ओके चिनि जमाते हदा मुताय खुनु बिसि ब्रम ब्रम नरबै इनके नों बिसि ब्रम जमाते हदा मुताय खुनु थानि फाय फायो फायबो इनके गरिया पुजारो थांगो थांगो इनके तिनि सबा सबारो फेलिमने आनि बासै आनि बोसा इनका बाहना जोंनि बोसा जों पालखे फायलायकेता एमने तारो खाय तंबाय आं एमने आगे तो सामुं ओ नार्सिं होम तंबाने ताखा नगन सामुं खाय तंगो के चिनि जमाते हदा मताय खुनु फायफ्रो बिसि ब्रम ब्रम फायबै तै मतायनि हामारि बसक जातै मावितं ओ मतायनि तो असनो काहाम खाय तनो जों ओ मतायो खुलुमनाय जोंनो उपकार माने तंगो हानि बगे बिसास खाय ओ मतायनि जे कोनो समय मतायं लाहांके और जों खुलुमनान फायजावता Dia olha, igual tá virando.